राजमा नोंथाङा किडनी बिन एबा राजमाखौ सिनायोना? किडनी बिनखौ जों राजमा मुङै बुंनाय जायो। राजमाखौ नोंथाङा जाफेरबायना? राजमाया जोंनि देहानि थाखाय जोबोद मुलाम्फा गोनां जाग्रा आदार। राजमायाव कलेस्टेरलखौ बाङाइ खालामनायनिफ्राय लानानै देहाखौ हजम खालामनायावबो जोबोद मुलाम्फा गोनां। नंगौ, राजमाया देहानि सावस्रिखौ गोग्गो लाखिनायाव जोबोद मुलाम्फा गोनां। राजमाखौ जायोब्ला देहायाव जोबोद गुनगोनां मुलाम्फा मोनो। राजमायाव केलसियाम, कार्बहाइड्रेट, आयरन, प्रटिन, भिटामिन B6, मेगनेसियाम, कबालामिन आरो गोबां गुबुन गुबुन लैखोनफोरबो मोननाय जायो, जायफ्रा जोंनि देहानि सावस्रियाव जोबोद मुलाम्फा गोनां हाबा मावो। राजमाखौ किडनी बिन होननानैबो मिथिनाय जायो, जाय गोबां सुबुंफोरनि आंगो जाग्रा आदारनि गेजेराव मोनसे। गोबां सुबुंफ्रा बेखौ ओंखामजों संना जानो जोबोद मोजां मोनो। राजमाखौ जायोब्ला देहाखौ गोख्रों खालामनायजों लोगोसे हजम खालामनायावबो हेफाजाब खालामो। बेयाव केल'रिसआ खम थायो, जाय देहाखौ हजम खालामनायाव हेफाजाब खालामो। लोगोसे राजमाया देहानि हारा आरो हाथाइनि थाखायबो जोबोद मोजां। बेनि अनगायैबो राजमाया ब्लाड प्रेसार आरो डायबेटिसखौ दबथायनायावबो मदद खालामो, लोगोसे साननो हानाय गोहोखौबो बांहोयो।